गोमानानै दं सासे हाबा जाखानाय बर' आइजो। थांनाय 2 जानुवारि खालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मानुमारि गामिनि सुखुराम बर'नि आंगो बिसि अनसुमै बर'आ सानै हौवासा उन्दै उन्दै गथ'खौ लानानै बिमा बिफानि न'आव थांनो होनना ओंखारलांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि अनसुमै बर'आ बिमा बिफानि न'आवबो मोनहैयाखै। हौवाया दिनैसिम न' फारसे फैफिनिखौ दुखु मोननायजों लोगोसे गथ' सानैनि इयुनखौ साननानै बिथांखौ बहाबाफोर थांदोंब्ला न'आव फैफिननो थाखाय खावलायहरदों। लोगोसे सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8011217068 नङाब्ला 8472880596 मबाइल नम्बराव खौरां हरनो गुरैयै खावलायदों। आं बेखौनो बुंनो सानो दे आंनि एबा जानुवारि 2 तारिखनिफ्राय न'निफ्राय बिफानि न'आव थांगोन होननानै फुंनि 8:30 बाजियाव ओंखारलांदोंमोन। बे ओंखारलांनायाव आं कलबो खालामना नायबाय बिफानि न'आव माने सहैयाखै होननानै माने जोंहाथ' आइबो गैया बैनियाबो बायहेरायावसो थायो। ओमफ्राय आगैनियाव कल खालामनायाव बुंबाय फैनो बारे फैनो हो होननानै। ओमफ्राय बेबो थांगोन होननानै सानदों आगैयाबो। नाथाय मोनासिम जोंहा बिफालानि न'आवबो सहैयासै। बे सहैयैयाव आं गुबुन गुबुन जायगायावबो बिब'फोरनियाव कल खालामदोंमोन। नाथाय बिसोरबो सहैयाखै होननानै फोरमायबाय। आवगायावथ' बिदि गैयामोन। जा मबाइलाथ' न'आवनो थायो बिसिनायाव गारना दोनो बबावबा बाहेरायावनो डाइनिं सायावनो थायो इसिं न'आवबो थायो। माने बिदि कल एसेबां रायज्लायामोन। जा रायज्लायो माने गावनि बिब'फोरजोंनो रायज्लायो आरो बिफाजों रायज्लायोमोन आरो। वाइफनि मुङा अनसुमै बर'। गथ'फोरनिया उपेन्द्रजित बेयो सेथि फिसाज्ला। ओमफ्राय आरो उन्दैनिया मोन्थाय बर'। बेसे बैसोनि जागौमोन? गेदेरा 8 बोसोर आरो उन्दैया 5 बोसोर जाबाय। आंथ' मोनफिननायखौ लुगैयो आरो सोरबाफोर रायजोफोरा जुदि बहाबाफोर नुदोंबा माने न'सिम खबर हरनांगौ। 8011217068 8011217068 आं फैफिननो थाखाय खावलायनाय जाबाय।